आतिसा याकारै थांनाय रकन अबनो रखसावै आईपीएफ तिनि विभिन्न डिविजननि विभिन्न लीडर गबामा कक हामिया हामिया सैलाय तंलाय गारो साताय गलायो आनिके सोंमुंबो तंलाय साख्लाय मुंबो तंलाय दो जे जारा कबो कबैनो दफना हामजाकनाय दफनि लिडारशिप ngैनो तंगो हंखाय पुल्या वानसुबिचे नायना नामानि ओ आतिसारक टाङै तिनि आईपीएफ तिनो याकारै बुबाग्रानि लगी थां अम पुइलाव वानसुकताय तामनि बागै थांका सेरि शुक्रबै नायथाय फियाबा तिनि अबनो सेरि शुक्रबै नायाक उइनो कन्ट्रोभार्सी ट्रोल खलायलै तंका अ थांनाय रकनो बेलायनो खाव दुखु नांगो तै ओ जे ट्रोल खायनाय रक जे कन्ट्रोभार्सी लाय तंनाय रक बरकनि बदला आंबो किसा लासियो बरक लासियाफान आं मा लासियो तामनि बागै हंखाय तिनिखे तामनि बागै आटिसारक बुबाग्रानो लगिरनानि थांमानि जराव तामनि बागै आटिसानो मुइतुमानखा तामनि बागै आटिसानो हामजाखा तामनि बागै आटिसानि बागै खासाखा बेलायनो वानाव हंखाय और आं साथाय खलायो बा आं सानानि नायो सोशल मीडिया व्हाट्सएप रगबो आटिसा आसायमानि साल 5 तारिख मे 2012 हनायनाय सोशल मीडियाव आटिसा आसायमानि सालनि पिक्चार न आपलोड खलायै गोबामा कक्सिल साजाक सैजाक नगो आटिसा पुइला आसायफुरु पितर तदे तं ग्रै हंका बबाहाका आटिसानो डिजल्व खायमानखा अकक सालायो हंखाय अबरक ननो आंताबो सानाय अ जराव आटिसाव पितर संक्रै आंनि जिबो ग्रै हंका सातायके हायसे जे सोशल मीडियाव आटिसा आसायमानि सालो जे बरकनो तैयैनाय आटिसा आसायो अ बररक ताबो आटिसाव तदा तंख अबो सोंमुं नखर अ बररक आटिसाव ताबो तदे तंख गरै हिंगे ताङै गरै खबर आटिसाव अबनिबो आनसार मारक नाय नरक अ बररक बियां थांमायके आटिसानि हंगे नरक सासुगै मेका आं एग्जांपल रि साइसिनाय नं न 2019 नि पगै तंखा 15 तारिख दांखा ना 16 तारिख दांखा अब आं किसा कन्फ्यूज नाङै तंखा तारिख 2019 नि आगस्ट मास नि 15-16 तारिख हायमा तंगो आबो फियाबा आनि थानि अतयथ फाइलगो तंगानो आं आबो तिनि सोशल मीडिया व कक्टन साइमालिया तो फानो 10 तारिख नि कसारबाय आगस्ट नि 10 तारिख नि कसारबाय 23 तारिख नि कसारनि बिसिङो जेबा कायसांनाय कारणखौ जों 2019 नि 23 आगस्ट नि सिगां आटिसा डिविजन खावो बिश्रामगंज आंनि जिनो खावो हंखाय ताबुक जे आटिसानि बागै काहाम कक साइ तंनाय रक बरकनो नां सानाय बा बरकनो आं सोबो सोंनाय जे समय आं बिश्रामगंज डिविजन आटिसा खाइ रुफुरो आईपीएफ तिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि मेंबर्स रक आईपीएफ तिनि एमसीसी कमिटी नि मेंबर्स रक बाहायकेबा बरक सेंट्रल नि लीडर खाबा आं साइमिया आं 2019 बिश्रामगंज डिविजन 23 आगस्ट नि सिगां आटिसा डिविजन खावो रंजित मलसमनि नग अफ्रु जखन जों डिविजन खावैनाय सोशल मीडियाव जों भाइरल खायरखां केन तामुं लायखा आईपीएफ तिनि बिसिङाव फायलायखा बिश्राम देबरमा कटाल पार्टी खावै नंखका हाबो आईपीएफ तिनि एमसीसी मेंबर मुंसालि आं प्रमोद नगर फाइसिंनि सासाय तंसाका आबो प्रमोद नगर कम्युनिटी हॉल नगर जोंनो कारिबरक मीटिंग थ्रु अकक सावो आनि बागै कक हामिया कबामन साका बिश्राम देबरमा आटिसा डिविजन फर्म खायमासे पार्टी कटाल आसायरिखा हैनाय सालाय तंलायखा हागा अ आटिसा तामो बरक सिसिया जराव यांखा आईपीएफ तिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि मेंबर्स रक एमसीसी नि मेंबर रक बेलाय लासिमे सिंसा ओलो हंका हायते तामलायखा ताबो कक कबामा नखर जागो आं हनो आटिसारक आईपीएफ तिनि याकारै ताबो बुबाग्रानो लगिरना थांमानि अम बेलायनो काहामंखा तामनि बागै हंखाय तामनि बागै थांखा आंरो ताबो स्राय के सावै खनारि सिनाय आनि अ मेसेज न जे मानै तंनाय र सारा त्रिपुरानि जत पॉलिटिकल पार्टी नि लीडर्स खोनाबायथों नरक जा मानसाक शेयर खायने निंथों आं नंनि थाने अनुरोध खालायो नंनो खुलुमंगिया फारो आनि अ मेसेज न शेयर खायनानि बागै गर सानानि क्लाइमाखौ महायसे आं स्राय के सायसिनाय
सारा त्रिपुरा राज्योआव पार्टी आईपीएफ नि 34टा डिविजन दङ हायखाबा 34 डिविजन दङ खाजाक अलरेडी बनि लगी लगी एलाइड अर्गानाइजेशन हायखाबा ब्रादारहुड अर्गानाइजेशन जे तंनाय रक रमनिता इयड आईपीएफ टी आईडब्ल्यूएफ टी फानक्राक बदल तेबु जे तंनाय रक आतिसानो कारे बरकनि बो आईपीएफ टी नि सारा त्रिपुरा राज्योआव 34 डिविजन खाजाकमानि जागाव इयड आईपीएफ टी निबो आसनो डिविजन खाजाक आईडब्ल्यूएफ टी निबो आसकनो दङ फानक्राक बदल निबो आसनो खाजाक दङ टीएनए निबो आसकनो खाजाक दङ टीयूकेएस निबो आसकनो खाजाक दङ हंकाय तिनि तामनि बागै आतिसानिके 2020 खामा सहस बेबागै 21 टा हनै पितरबो साख्लायखा बिनि प्रेस मिटो नुगो तान बागै 21 टांना नांगाव मकासे सोंमं जे जागाव इयड आईपीएफ तिनि डिविजन 34 डिविजन खाजाक नङ आतिसानिके तामनि बागै 21 टा तामनि बागै 21 टा अरबो रिजन दङ तामनि रिजन डिविजन काहाम आईपीएफ नि जेता स्ट्रंग जागा रमनि ताकारजला जम्पुइजला डिविजन पेकवारजला जन्म जयनगर डिविजन सिमना डिविजन अमहाइरगो तिनिसिक जरा आतिसानि डिविजन खाइमेयाखौ पेकवारजला जन्म जयनगर डिविजन 7 बार कल खाइका 7 बार मीटिंग नारक जाखा डिविजन खानानि बागै तिनी डिविजन खानानि मीटिंग रिंगो साजा सकान कैंसल मा खायो अब हाइकेमां 3 बছর लाइथांखा खाना नायमां नायमिया 7 बार मीटिंग कल लखा तानि बागै डिविजन खाइमिया हंकाय इयड आईपीएफ तिरक फाइ केबें फायो पेरेंट्स पार्टी आईपीएफ तिरक फाइ केबें फायो डिविजन ता खाजाकथों कोनो कारण फुनुमे डिविजन खायाखलाय तिनिसि जरा खाजाक यारो अका तिनी जे अब हाइ बरर तिनी आतिसाना आसके हामजागै दङ हंकाय तामनि बागै पेकवारजला जन्म जयनगर डिविजन ताम बागै आतिसा करिखा तामनि बागै ताकारजला जम्पुइजला आतिसा करिखा डिविजन मिर्जा काथालिया राजापुर हाय आतिसानि डिविजन करै कोनो रकम खावै रेखा बोमुंसिमी 4-5 जना बिस्रामगंज डिविजन 2019 आं डिविजन खाइरफ्रो 300 जनानि हाय साका मेम्बार्स दङ 2021 बोसोरनि फाइकिया आतिसानि संखाव जागाव बेबागै 4 जनासो तंसिउ डिविजन कमिटिओ खरकसा सेंट्रल कमिटिओ खरकथाम खरक ब्रिसि तंसिउ बिस्रामगंज डिविजन आतिसार ते बाकी बियां थांबायकिया आतिसानि कोनो सामुंसे ख्लाइमेयाका अ आतिसारनो नासिगै तंगाय ताबुकनि बररगासो असिकितया निनर सामुं ताना थांतानि से पेरेंट्स पार्टी बाय केबें जागो इयड आईपीएफ टी बाय केबें जागो इयड आईपीएफ टी बाय नासले जागो बोनानि हनजागो टकनानि हनजागो बातिसाव तंगना आतिसा डिविजन खानापुर हंकाय इयड आईपीएफ टी आतिसानो केबेंगै मानो आईपीएफ टी आतिसानो केबेंगै मानो आईपीएफ टी नि छात्र संगठन आतिसानो सबाय बीजेपी नि छात्र संगठन दङ टीएसए टी आतिसानो सबाय टीएसए खामानोखौ नों केबेंगैमाया आतिसानो सबायनै टीएसएफ खामानोखौ नों सबायमाया आतिसानो सबायनै टीएसयू खामानोखौ नों सबायमाया आतिसानो सबायनै एसएफआई खामानोखौ नों सबायमाया आतिसानो सबायनै एनएसयूआई खामानोखौ नों कासयमानिया हा वासुगै नायनाबा अब हाकेनो 300 नि साका बिस्रामगंज हाइ डिविजन आतिसानि संख्या तंमानि बेबागै 4 जना तंसिओ अब सबनि कारणे ताग आतिसारक आईपीएफ नि याकारिनाय बबाग्रानो लगिरना थांमांके बरक ताब काहाम सालायफैका बेलै लासिमे सिंसा बिस्रामगंज डिविजन गोबामा फेसबुक आपलोड खालायजाकनगो फेसबुक पोस्ट खालायजाकनगो कमेन्ट खालायजाकनगो लासिया गयानै ताबके बरनि आतिसानो हामजाना रोंखा जे समय आतिसा खाबका आतिसानो नायसमाया कोनो कासे बिस्रामगंज डिविजन मीटिंग रेखांका आतिसा खबर माया सेंट्रल मीटिंग रेखांका आतिसा खबर माया हेरेसमेंट खालायजागो कोनो उबुजागिया बनि लगी तंगना हंका ताबके तालनि बागै आसे आतिसानो गुरुत्व लायखा आतिसानो डिजल खायमानि साजे ग्यां लायखवा बाहाके डिजल खायमान सिद्धांत सारा थाङै नायदि सोङै नायदि खर बुसुगि एमएलए
एमएलए रक खुब बायथंग साका डिजल खायदे नंग आतिसारनो कुनु सामुं करै आतिसार कुनु मुभमेन्ट खायमिया आतिसार मुभमेन्ट खायनो थांगुरके केबेंनि दङ यांके सालाय दङायो बुतेर मुखे राम नाम माहाय आतिसार मुभमेन्ट खायनो थांगाके केबें लायो हाके बलो तांगे मुभमेन्ट खायमिया आतिसार कुनु सामुं करै पलिसियासो ता थांलायसिदि आतिसारनो ताम खायका कुबुकुबुनो आतिसारनो आईपीएफ तिर हामजागैनो दङ हंकाय थांनाय विधानसभा निर्वाचन आतिसारनो सिद्र खामु थांनाय लाइथाने एडिसि निर्वाचन आतिसारनो सिद्र खामु रोदा रखानरक आतिसा कुनु दिनो आईपीएफ नि छात्र संगठन कसकलाइलिया हायंगि दंहा ताम खायनो रगाबो ताम रखानरक आतिसा निनिसे बुसाबले मुंसा रोदा रखा आतिसा नखरि थांमा काय नों ताउ दखनांखा आतिसा रक याथे कलाइने सानका आतिसाव गोबामा बयस अबारङि दंहा पेरेन्ट्स पार्टी फान तुइसिदिनै आबो बुतलांना सया पेरेन्ट्स पार्टी बा आतिसा रक जागा माया आतिसाव तंखांके बा हेरेसमेन्ट खायजागो अ बरक बियां तंनाय नन नासिगि तंनाय निनि नाइसा जग्याबले केब बनि नाइसा जग्या बेलाय वानामा सिंसा लासमे सिंसा कक पेकर जल जन्म जयनगो डिभिजन खनाकवा आतिसा डिभिजन खाना थांब्रुकाय लीडरशिप बांफु संगठन बां थांके पार्टी नस्ट दंफु अमतिरक नैसे अबखलाया खारिना निरिया जम्पु जलाव खारिना रिया सिमनावो डिभिजन ठीक न खजाक बेबागि खरकसस दंसि ओमनाय सुकान्त सिमी हागा ताबु आतिसानो तेवासे कतालके तिसा पिनाय तिसादि आपक्तिक्रै तामुखेबा तेवासे साबनि कपालो जे ताउ आतिसा रक जे बुबाग्रानि लगी थांनाय रकनि कपालो फेरां ककजाक माहाय साबजानि ककजाक गुनो आतिसा डिभिजन से खानानि रिया नों बबुकुं कसाक नों आतिसानो कुसुगति सैमानाय फैया तंखांखो नुगानो साबा आतिसानो तिसा नायगोन ना नुकना याबो बर रक उंक्लगो सिमी कक सालायना मानो खायरग्राला आतिसा साबो खानाय खाग्रादि सहजुगिता से रनाय क्रै आतिसानि मेम्बर से बारे रिमानलिया बेबं केबें लाय दंगो हा अर ताबो खाय बुबाग्रानो लगिरना थांमाखाय साजाक लाया जे बुबाग्रानो लगिरना रक थांका आतिसारक रैथों काहाम कक आंले बिरोधिता खालाया तिप्रालेनो आं बिरोधिता खाया ग्रेटा तिप्रालेनो आं बिरोधिता खाया मोथांजांना सनांगौ एनजि सानि बिसिंथिफान मोथांजाकथों मेबर सानि बिसिंथिफान मोथांजाकथों बुबाग्रानि बिसिंथिफान मोथांजाकथों मोथांजाकना सनांगौ तिप्रा दफा यकना सनांगौ अबसे कक आं केबनो बिरोधिता खायमाने कक यातांके कुबै ककना आं तिनि स्राय स्रायके आं साइमा खानाय रेखा हायचे उत्तानि बागै आतिसारक ताङै आईपीएफ तिनो याकारै बुबाग्रानि लगी थांका अबनि रिजनस आं साख्लायरो